जों डिमाकुसि बियाब बाथौनिफ्राय दिनै आंखौ बेवहाय बिथांमोना आंनियाव थांदोंमोन आरो आं अब्ला बुंदोंमोन जे आंबो नायनो फैगोन। दिनै फैनानै आं नुबाय जोबोद मोजां मोनसे केम्पास दङ आरो रायजो राजाफ्रा नाजानानै गोबां खामानि मावगासिनो दङ। दा बेयाव आनसलिक जि मोनसे जोंहा बियाबनि जि मोनसे थानसालि बेखौ मोजाङै लुनांगोन। ओंखायनो बिथांमोना जिखिनिखौ नाजादों बे ससेनिफ्राय आगोलथिं जिखिनि खामानि दङ बेवहाय जोङो सम्पुर्ण बिथांमोनखौ सापर्ट होगोन जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय आर'ज गाबनो हायो आरो हाबा हुखा बिभिन्न दायो धोरोमनि गेजेरजों जानायखौ बयबो लुबैयो। दा बे गासैखौबो जाहाथे खालामनो हायो बिनि थाखाय जों सरकारनिफ्राय जेसेबां हायो मदद बिथांमोननो होनाय जागोन। बेनिफ्राय जिहेतु सरकारि हाया गोबां दङ दा बेनि सोलाय जुदि माने इनस्टिटिउट अफ हटेल एन्ड टुरिजम मेनेजमेन्ट बे फसंथाननि थाखाय डिमाकुसियाव दङ मोनसे जोंहा आङो रेभिनिउ डिपार्टमेन्टआसो बे हाखौ नायबाय थादों। आं खनसे कुवेरि खालामगोन जुदि हायोबा गुबुन जायगायाव खालामहैबा बेयावबो खालामनो हायो बेखौ रायज्लायगोन आं। बेनिफ्राय दाखालिबावैसो जितु सिक्स सिडुलनि माखासे जि प्रम'सन दंमोन दैदेनगिरि दं बिथांजों ज' सावरायनानै मा जोङो भारत सरकाराव जोङो संबिधाननि 125 एमेन्डमेन्टनि थाखाय नांगासिनो दङ जेराव काउन्सिलफ्रा आरोबाव पावार मोनगोन थोंजोङै माखासे स्किम राङारि अनसुंथाइ एबा मददफोरखौबो मोनगोन केन्द्रीय सरकारनिफ्राय आरो बेजों लोगोसे माखासे पावारफोरखौ बेवहाय एड खालामनाय जागोन। दा नंखायनो बे 125 एमेन्डमेन्टखौ सा सानजा भारतनि गासैबो 10टा सिक्स सिडुल लोगो नांनानै जोङो रायज्लायदों आरो नखर मन्थ्रिखौ लोगो हमनानै फैदों। दा बिथाङा खोथा होदों मास मोनसेनि गेजेरावनो बेनि जि ड्राफ्ट बेखौ तैयार खालामगोन आरो नेक्स्ट सेसनाव बेखौ पास खालामगोन। बे खामानिया सोलिगासिनो दङ बेखौ सानसेयावनो जानाय जिनिस नङा आरो बेखौ जिहेतु जों मोननो लुबैदों सोरबाया होनो बादों दा बेवहाय कनफ्लिक्ट जाहाथे जाया बेखौ नायनानै लासै लासैनो बेखौ मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ आरो रिसेन्टलि 49 भिलेज बे डिक्लेयार जानो थांगासिनो दङ।